मोनसे बाथ्रा ओरैबायदि गोनां जानानै फैदों दिनैहाय जों खौसेथिनि थाखाय सोलायनांगौनि थाखाय जोंनि माखासे जे 17 इयार्सआव 17 बोसोराव जे भुगिबोबाय बिनिफ्राय जोङो बारग'नो थाखाय जे कारापसननिफ्राय मुक्त मोननांगौनि थाखाय दिनैनि समाव जे सोलायनाया जोंनि थाखाय गोनांथार आरो बेनि थाखायनो नैबे समाव इउपिपिएल सरकार जानांगौ गोनांथार बे बाथ्राखौ जाहाथे नोंथांमोना बयबो गोसोआव लायो आरो नैबेखौ फैगौ 10 डिसेम्बराव 10 तारिखआव जाहाथे बयबो बेखौ मोनसे फोरमान महरै नोंथांमोना दिन्थियो जोंनि गेजेराव आं बेखौनो नोंथांमोननि खाथियाव रिकुवेस्ट खालामगोन আপোনালোকক মই এইখিনি কথা মানে রিকোয়েস্ট কৰিব বিচাৰিছো যেহেতু আমাৰ মাজত আমি বিচাৰিছো পৰিৱৰ্তন আমাৰ কাৰণে দৰকাৰ আৰু ইয়াৰ কাৰণে ইউপিপিএল চৰকাৰ আহাটো দৰকাৰ হৈ পৰিছে এই কথাখিনি যাতে আপোনালোকে সকলোৱে মনত ৰাখি আমাৰ আগন্তুক নিৰ্বাচনত বা ডিসেম্বৰ 10 তাৰিখে আপোনালোকে এই কথাটো যাতে আপোনালোকে প্ৰমাণ দিয়ে এইখিনি আপোনালোকৰ ওচৰত মই অনুৰোধ ৰাখিলো যে गोबां बुंनांगौ होननानै साना रायजो राजा नोंथांमोन दिनै इउपिपिएलआव भट होनांगौआ बेनो जे जोङो सोलायनाय नांगौ सोलायनांगौनि थाखाय जों इउपिपिएलआव भट होनो नांगोन जोङो बयबो गासैबो সকলো জাতি জনগোষ্ঠী একেলগে থাকার কারণে এটা শান্তি পরিবেশ আনার কারণে আমার বিটিআর অঞ্চলত এটা শান্তি বিটিআর গরিবৰ কারণে ইউপিপিএলে ভোট দিব লাগিব সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে নিজৰ জাতি ভাষা সংস্কৃতি ধৰ্ম লৈ কেনে যাতে নিজৰ অধিকাৰ লৈ কেনে আমি সুস্থভাৱে জীয়াই থাকিব পাৰে আৰু এই কাৰণে আমি ইউপিপিএলক ভোট দিব লাগিব जोङो बयबो सोलायनांगौनि सार्थआव जौगानांगौनि सार्थआव जोङो जौगानांगौनि थाखाय बिटिआरखौ मोनसे जाफुंसार बिटिआर दाफुंनांगौनि थाखाय इउपिपिएलआव भट होनो नांगोन बेखिनिखौ आं नोंथांमोनखौ खावलायबाय आरो बै बाथ्राखौ हयथ' नोंथांमोना बयबो रावबो बुजियै गैला जे जोङो दिनै जेरावबो सोरगिदिं 40-40तायाव 40ता समष्टियावबो दिनै मोनसे सोलायनो नांगौनि दोहौखौ जों नुनो मोनदों जेरावबो सोलायनायनि थाखाय रायजो राजाया ओंखारबोनायखौ जों नुनो मोनदों आरो नैबे 14 चिरांगड़आवबो दिनै फोरमान जाबाय जे जोङो फैगौ बिसायख'थियाव नैबे चिरां दुवार हिसाबैबो नोंथांमोना रनजित बसुमतारी सारखौ देरहाहोगोन बा देरहाहरनो हागोना रोखा जाबाय बेबायदिनो 40तानि गेजेराव जोङो 30निख्रुइ बांसिन समष्टिफोरा देरहानानै इउपिपिएल सरकार दानो थांगासिनो दङ बे बाथ्राखौ दिनै जोंनि मोनफ्रोमबो नोंथांमोना ससियेल मिडियायावबो नुनो मोनगासिनो दङ बेखौ बुंनांगौनि बाथ्रा गैया जायखिजाया नैबे समाव आङो आइजो माहारि नोंथांमोनखौल' फंसे बाथ्राखौ खावलायनो सानदों माब्लाबा जे जोंनि गोसोफोरा गोनो गोथो जानो नागिरो सम सोरनिबा फानदायनायाव सोरनिबा बुरखायनायाव सोरनिबा सिगि सग' खालामनायाव जों माब्लाबा समाव आन्दायनो गोनां जायो दा नोंथांमोनखौ बेखौनो खावलायगोन जे जोङो बिमा माहारिफोरा थि गोसो लानानै थानांगोन मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि इयुन संसारखौ सोराङाव लाबोनाया जोंनि गथ' गथायखौ मानसि महरै गायसननाया गिबिसिन बिबाना जों आइजो माहारिनियाव दङ जों आइजो माहारिया बेखौ गोसोआव लाखिनांगोन मानो होननानै बुङोब्ला दिनै नोंथांमोना बयबो बुजियो जे गंसे न'खर सालायनांगौबा सासे आइजो नङाब्ला जोङो जानानै फैया सासे आइजो नङाब्ला गंसे न'खरखौ सालायनो हाया नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन जाय न'खराव बिमा माहारिया थिग गोसो लानानै न'खरखौ सालाया बै न'खरनि गथ' गथाया बा बै न'खरा जौगानायखौ जों नुनो मोना बेनिखायनो दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ खावलायगोन जे मोनसे ओरैबायदि जों थिग गरन्थ'खौ जोङो फैनांगोन जे थांनाय 17 बोसोराव नोंथांमोना नुबाय जोंनि माखासे लाइमोनफोरा गाज्रि लामाजों थांगासिनो दङ बेखौ सोर खालामदों माखासे सेंग्राफोरखौ गाज्रि लामाजों लांगासिनो दङ आलाय सिलाय खालामदों बिमा बिफाजों नांलायहोनो सोलोंदों जौ जुवाजों गोदोहोदों जोंनि थासारिखौ गुबुंले खालामदों बेखौ सोर खालामदों बिपिएफनि दैदेनगिरिफोरा जोंनि लाइमोनफोरनि जिउखौ
UNDP केवल लांनानै दोनदों नाथाय दिनैसिम 17 बोसोराव जों नुनो मोनाखै सोरबा थांना थानायनि लामा मोनदों बेखौ जोङो नुनो मोनाखै नागिरनानै मोनाखै नंगौना नङा खालि मा रोंदों जौ लोंनो रोंदों न'खराव फैनानै बिमा बिफाजों नांज्लायनो रोंदों नङा होमबा बिसि फिसाजों बुलायनो रोंदों इलेक्सननि समाव सोरखौबा दाबि धमखि होनो रोंदों बिनि अनगायै जेबो गैया इलेक्सन जोबखांबा न'आव जोगारहरदों आलाय सिलाय जानांदों दिनै हाबा जाखांनानै संसार जानो लामायाव दिनै जेथो गोनां लामायाव दिनै हाब्रनानै राहा मोनैलाय मा खालामदों दिनै बेंगालर मेघालय बबेबा खामानि मावनानै थाहैनो गोनां जादों किन्तु नैबे बिटिसिआवहाय थांना थानायनि जेबो राहा होनायखौ जों नुनो मोनाखै नंगौना नङा बेबायदि जोंनि लाइमोनफोरखौ गाज्रि लामाजों लांफिनदों दा बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायो साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे बैफोरबायदि गाज्रि लामाया गाज्रि थासारिया आरोबाव नैबे समाव फिन जाफिनबावा जोंनि गथ' गथाया सासे गोग्गो सोलोंथाइ लानानै मोजां सोलोंथाइ लानानै रोंगौथि गोनां सोलोंथाइ लानानै खामानि मावनानै जानो हानाय जाहाथे मोनसे सुबिदा मोनो गावखौनो सासे गोग्गो सुबुं महरै दाफुंनो हायो बेनि थाखाय दिनैनि दिनाव जोङो नैबे गाज्रि नीति बाहायनाय माखासे गाज्रि राजनिति जे जोंखौ जोंनि गेजेराव थासारि गुबुं खालामनाय राजनितिखौ दिनै जोङो बिदाय होनायनि सम फैबाय नङाब्ला जोंनि नैबे ओनसोला जोंनि गथ' गथाया उनावहाय गाज्रि लामायाव थांगोन जोङो माब्लाबाबो दिनै गथ'खौ जोनोम होनानै मोनसे सिमां लानाया जाफुंसार जानाय नङा जेखि जादोला आं नैबे बाथ्रा फंसेखौ आं बुंनो सानो जे जोंनि आइजो माहारिखौ बिथांमोना 17 बोसोरावहाय मुवा बेसाद बायदि बाहायबोदों बाहायदोंना बाहायाखै बबेबा मेल मिटिं जायोब्ला गारियाव थिखांबाय लांबाय फज'हैबाय नङा होमबा लांबाय ग्रोब दोनफैबाय बिनि अनगायै माबा मोनसे जोंनो आइजो माहारिनो मान सनमान बिथांमोना होनो रोंदों नामा दिनै सोरबा बुंदों बिथांमोननि सोरबा दैदेनगिरि आइजो दैदेनगिरिफ्रा बुंदों इउपिपिएलआ लायनो आइजोफोरखौ लांदां गारियाव लांनानै मिटिंआव फज'हैयो मान सनमान होनो रोङाखै होननानै बुंदों नाथाय बिथांमोनखौ आं कुइसन खालामो जे बिथांमोना 17 बोसोराव आइजो माहारिनि मुङाव बेसेबां माबायदि सनमान होबोखो माबायदि राहा लामा होबोखो नोंथांमोना माबाफोर राहा लामा मोनदों नामा दिनै जों खोनायो बबेबा खनदा आसनि बबेबा अरुणोदय आसनि नैबे बिटिसिआव माबा मोनसे जोंनि आसनि दं नामा आइजोनि 17 बोसोराव जों आइजोनि मुङाव मोनसेबो आसनि जों मोननो हायाखै दिनै सेल्फ हेल्पखौ लानानै बिथांमोना राजनिति गेलेदों इलेक्सन फैयोब्ला फैसा जासिफ्लानानै माबा मोनसे होफ्लानानै सोरनोबा खुन्दुं थोबसे होफ्लानानै जोंनि आइजो माहारिनि भटखौ बिथांमोना बायदों नंगौना नङा बायनानै सरकार दादों बिनि उनाव जोंनो मा होनो हाखो हयथ' होदों गोबां होनायखौबो जों खोनायो बे माबायदि होदों माब्लाबा सना होदों नङा होमबा माब्लाबा खुन्दुं होबाय माब्लाबा आथुवा कम्बल मुसारि होबाय नंगौ नङा बे मुसारि गांसेजों कम्बल गांसेजों खुन्दुं थोबसेजों जों न'खर सालायनो हागोन नामा जों मालाबाबो बेजों न'खर सालायनो हाया गथ' गथायखौ जोङो नायफिननो हानाय नङा नंगौ नङा नैबे सेल्फ हेल्प ग्रुपखौ बिथांमोना इलेक्सननि समावल' बाहायबोदों आं ओंखायनो नोंथांमोननि सिगाङाव बुङो नैबे जों आइजो माहारिया नैबे सेल्फ हेल्प ग्रुपआ दिनै सोरखौबा पार्टियाव बाहागो लानायनि थाखायल' नङा सोरखौबा देरहाहोनांगौनि थाखायल' नङा सोरखौबा हेफाजाब राजनितिखौ होनायनि थाखायल' नङा बै सेल्फ हेल्प ग्रुपआ जों आइजो माहारिया जौगानांगौनि थाखाय मोनसे आफाद नंगौ नङा बे मोनसे कमिटि आइजो माहारि जौगानांगौनि थाखायसो सेल्फ हेल्प ग्रुपखौ दानाय जादों मानो होननानै बुङोब्ला जों आइजो माहारिया साफ्रोमबो बाहेरायाव थांनानै खामानि मावनायनि सुबिदा मोना साफ्रोमबो बिजनेस खालामनो हाया साफ्रोमबो दिनैहाय साख्रि मावनो हाया जों न'खराव थानानै न'खर सालायनायनि जोंहा बाथ्रा दङ गथ' गथायखौ फोरोंनायनि नायफिननायनि जोंहा बाथ्रा दङ दा बेखायनो जाहाथे जोङो न'आव थानानै गथ' गथायनि फरायनायाव गावनि फिसायखौ न'खर सालायनायाव हेफाजाब होनो हानायनि थाखाय मोनसे इनकाम खालामनायनि सुबिदानि थाखायसो नैबे सेल्फ हेल्प ग्रुपखौ दानानै होनाय जादोंमोन गभर्नमेन्टआ नङा होमबा आरो बेनि गेजेरजों गभर्नमेन्टनिफ्राय हेफाजाब होनानै नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ माखासे खामानि फोरोंनायनि गेजेरजों लन होनायनि गेजेरजों मावनो सुबिदा होनायनि गेजेरजों जौगानायनि मोनसे लामा होनांगौमोन नाथाय नैबे 17 बोसोराव दिनै बिटिसिआवहाय बेबायदि मोनसेबो आसनि जोङो नुनो मोनाखै अब्ला बिथांमोना माबे लामाजों आइजो
हयथ' नोंथांमोना साननानै नायोब्ला बुजिनानै मोनगोन नङा होमब्ला आरो बेबायदिनो दिनैहाय साधारन सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ लानानै बा साधारन आइजोफोरखौ लानानै जेरैबायदि बिथांमोना थगायबोदों जेरैबायदि बिथांमोना जोंखौ बाहायबोदों बेबायदिनो गावसोरजों साइडआव जिरायफानाय माखासे गावसोरनि पार्टीनि सेन्ट्रेल कमिटि बा डिस्ट्रिक्ट कमिटि लिडारफोरखौबो बिथांमोना जास्ट फुलदानि बायदि बाहायबोदों गावसोरजों सारियाव जिरायफानो समायनायल' बाहायबोदों मोनसेबो दायित्व होआखै दायित्व होनायमोनब्ला दिनै जों आइजो माहारिनि थाखाय बिथांमोनाबो माखासे खामानिखौ मावनो हागौमोन नाथाय दिनै जों बेफोरखौ नुनो मोनाखै जेखि जादोला मोनसे बाथ्राखौल' खावलायगोन जे जोङो जाहाथे जोंनि फैबाय थानाय समफोराव जाहाथे फिन बेबायदि जाफिनबावलिया जोंनि माखासे नखरफोरा जाहाथे गोग्लैसोनानै थाया जाहाथे जों बयबो समान मोनथाय लानानै जौगालांनो हायो नैबे बिटिआरनि माखासे दफाफोरा जाफुंसारनायनि गेजेरजों जोंनि नैबे बिटिआर ओनसोला मोनसे समायना बिटिआर दाफुंजायो जोंनि माखासे बेकार जेंनाया जोबस्रांलांनो हायो जोबस्रांहोनो हायो बेनि थाखायनो बे समाव नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय जाहाथे इउपिपिएल भट होनानै नोंथांमोना नैबे समाव इउपिपिएल हान्जाखौ सरकार लानो थाखाय खाबु होयो बेखिनिखौ नोंथांमोनखौ आं खावलायबाय गोबां बाथ्रा जयैथ' सावरायनो दङब्लाबो दिनै समनि आंखाल आरो माखासे दैदेनगिरि जोंहा बेवहाय दंखायो बिथांमोना नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन आरो नोंथांमोना साफ्रोमबो बुजिखाबाय मिथिखागौ दिनै जे सोलायनाया गोनांथार सोलायनांगौआ जोंनि थाखाय दरकार जानानै फैदों आरो बेनि थाखाय जे इउपिपिएल सरकार जोंनो नांगौ बेखौ नोंथांमोना बुजिखायो आरो बेनि थाखायनो गोबां बिबुंथि लाखियालासे बयखौबो खेबसेबाव नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिनानै आंनि सुंद' बिबुंथिखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों